BSc मोनसे चेप्टारमोन दिनै भलेन्टियार फर्सआ फैदों आंनियाव बयबो ज्राव ज्रावनो 800,000 दङ जोंनियाव 800 दङ बिथांमोना फैनानै बुंदों आंनि फिसालाखौ फरायनो हायाखिसै फिसाजोखौ फरायनो हायाखिसै BTC आव जेबो मोनाखिसै खनसेनि थाखाय नों नायथारनांगोन होननानै माने भलेन्टियार फर्स बै 87 नि आं बुंदों जोंनि सरकार फैयोबा नोंथांमोनखौ जों नायगोन आरो मोजाङैनो नायगोन गावनि आथिङाव गसंनो हानाय खालामगोन बे आंनि ग्यारेन्टि होनना बुंदों 800टा फेमिलिखौ नायनाया बारा गिदिर खोथा नङा हायो बेखौ नायनो गोसोबा नैबे 17 बोसोराव बिसोरखौ जों नायनो हासिगौमोन दानि बुंदों जे भेन्सार स्कुल जानानै मानसिफ्रा बिराद रिटायार जाबाय आंनियाव फैदों भेन्सार आं बुंदों जायफोर रिटायार जाबाय थांनाय 5 इयार्सआव बिसोरनोबो जों होगोन 1 लाख कोटी थाखा लास्ट 5 इयार्सआव मानोना बिसोरबो जोंनि थाखाय हारिनि थाखायनो खामानि मावदों आरो बिनि थाखाय बिराद बुरजा फैसा नाङा नङा 1 लाख थाखा जुदि होयोबा बिनो बेसेरा बियो रिटायार जाबाय एटलिस्ट साननैसोनि थाखायबाबो हां लानानै मोजाङै माने खामानि मावनो हागोन दा नैफोरबायदि आसनिफोरखौ दा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कमिटि दागोन कमिटियाव दुलाराय बर' फरायसा आफाद थाफागोन दा बिथांमोना रायलायगोन कमिटियाव गासैबो बे निट बेस सोदोबखौ मानो बाहायनो गोनां जादों आसामाव अलरेडि बिराद आयेन दंखायो 2017 नि सिगांनि जानांगौ 2011 नि सिगांनि जानांगौ बे आयेनफोरखौ नायोबा जोंनि स्कुलफ्रा मोना माबा नङा माबा क्राइटेरियाव फेल जायो सोरहाबा डाइस कड गैया सोरहाबा पास पार्सेन्टेजआ गैया माबा गैया ओंखायनो बेवहाय मोनसे सोदोब सोदों कि निट बेस आरो निट बेस माने निटआथ' नांखागोन नाखा आरो निट बेसखौ नायोबाथ' जोंनो आरो 20टा कलेज नांबावगौ जोंनो साइन्स कलेज आर्ट्स कलेज जोंनि एरियायाव स' जोङो निट बेस प्रभिन्सियेलाइजेसनखौ खनसे बारहोनायनि उनाव 6 मासनि गेजेराव एनादार जोंनि प्रजेक्टआ जागोन कि निट बेसाव जोंनो आरोबाव 20टा कलेज नांबावगौ जोंनो आरोबाव साइन्स माने डिग्री कलेज साइन्स आर्ट्स जेबो थागोन अब्लासो जोंनि इउनिभारसिटियाव फरायनो मानसि ओंखारगोन नङाबा मालायनिफ्रायसो फैना फरायजोबगोन दा बे मोनसे प्रपार प्लेनिंजों खालामनाय जादों आरो नैबे गामि दानखानाय सोनायखौ आं दिनैबो बुङा गाबोनबो बुङा जेब्लासिम जाया अब्लासिम बुङा माने बेवहाय जोंहा मोनसे बिराद गिदिर थांखि दङ आरो दिनै जोङो आन्दायनानै जौ लोंनानै बे सुक्तिखौ खालामाखै बिराद मेलेमखौ बोखाव सिरियासलि सिन्था खालामै सोदोब बेयाव शब्द बाक्यफोरखौ नायनानै नैबे एकर्डखौ खालामदों बे एकर्डआव सोरबाया बेबायदि नायदोंबा जेबो नुनाय नङा खिन्थु उल्थानिफ्राय नायोबा दिनै गिदिर इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंदों बेसेबां ब्रेन बाहायनानै एकर्डखौ खालामदों खिन्थु होननानै बेवहाय दाख्लैबावै हारसाफ्रा बुंदों हा हुनि सोदोब लाखियाखै खिन्थु BTC एकर्डआव जि थाबाय बिखौ बेयाव नैयाव आरोबाव प्रेसार माने मा होनो एन्डर्स खालामनानै एसे सिस्टेमेटिकेलि बे बाथ्राफोरखौ बुंनाय जादों जोङो बेखौ कनस्टिटिउसनेल एक्सपार्टफोरजों रायलायदों बबेखौ बोरै खालामनो बबेखौ बे CEO खौ बुंबाय थादो दा बिसोरो CEO मानो अफिसारा CEO जानांगौ जे CEO जानाङा अफिसारा बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो जानांगौ खिन्थु सिगांनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया सोरबा माने सेक्रेटारि रेंकनि गाहाय रेंकनिफोरखौ हरना दोनहरोमोन जायनि सायाव आरोबाव 3-4 अफिसार थाबावो जायनि सायाव बे 3-4 अफिसारखौ बियो बुंनानै मानायनानै फाइल मोनसे मुभ खालामनो हाया सिबाथ' थांखाया मेजर फाइलखौ लानानै सिबानो थांनांगौमोन बे स्टेट नङाथ' बे काउन्सिलसो स्टेटनिया चिफ सेक्रेटारि थांगोन सोरबा थांगोन जोंनियाथ' सिबाबो थांनांगोन ना EMGMआबो थांनांगोन ना फाइल लायै खामानिखौ मावनोबा बिसोर थैनोबो थाङा दा बिनिखायनो मोनसेबो जाया दा नंखायनो जों सानबाय मा कि इयो आलादा रायजो नङाबाबो बेवहाय जाहाथे बिनि जि स्टेटास बियो गोजौ जायो ओंखायनो जोङो गभर्नमेन्टखौ मानायबाय कि जेरैखि जाया जोंनि जाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनना नाम होदो दायो बियो आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि रेंकनि जानांगौ खिन्थु एडिशनेल चिफ सेक्रेटारि सासेखौथ' नों बेवहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनफैनो हाया नङा आरो फारसेथिं एडिशनेल चिफ सेक्रेटारि होननाय पस्टआ जोंनियाव थानाय नङा मानोना जोंहा आलादा रायजो नङा फारसेथिं जोंनियाव CM गैया दा CM गैयाबा जोंनियाव माने प्रिन्सिपाल मा होनो चिफ सेक्रेटारि थानो हाया बेवहाय दा बिखौ माखासे बेवहाय लिगेल टार्म माबा टार्म बेफोरखौ नायजोबनानै थिग खालामनाय जाबाय अके दिल्लीनि अफिसारा बुंबाय जे जोंनो एग्रिखौनो खालामखाबाय जे नोंसोरनो सासे एडिशनेल चिफ सेक्रेटारि होनाय जासिगोन आरोबाव जों बुंबाय IGP जों जाया जोंनि ल' एन्ड अर्डार सिटुएसनखौ नायनो जोङो आरोबाव बेयावबो बुंबाय जोंनो ADGP सासे नांगौ एडिशनेल DGP सासे नांगौ माने जों नायबाय कि सब जोबजुबखाना थानाय आरो उनाव जास्ट लिरना लाबानो जाबाय बै लेभेलाव लांनानै जिनिसफोरखौ खालामदोंमोन दिल्लीयावथ' मानायजोब्बाय जोङो खिन्थु जेला नै बिसोरो हेंथा हेंथि खालामबाय BPFआ अब्ला आसामनि अफिसारफोरा स्कप लाबाय अब्ला बिथांमोना बुंबाय जे जोंहा माने एडिशनेल चिफ सेक्रेटारिया जोंनियाव सर्टेज दोङो नोंसोरनो हरबा कार्बि आंलंआव बिगोन कार्बि आंलं हरबा डिमा हासाव बिगोन गोबां माने बिसोर मा नैबे माबाखौ लागायनो चान्स मोनबाय माने जुक्तिफोरखौ उनाव थाङै थुङै एकर्डआ बेबायदि जादों
दा नंखायनो जों बुंदोंमोन मा एडिशनेल चिफ सेक्रेटारिखौ जों मा बुंनो अब्ला मोनसे मोजां टार्म नागिरदो मा टार्म होनो जोङो हेड एडमिनिस्ट्रेशन अफिसार होनो ना मा होनो होननायावनो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होननाया फैदों बे चिफ एक्जिकिउटिभ अफिसार एक्जिकिउटिभनि गेजेराव बे चिफ होननानै बे टार्मखौ लाबोदोंमोन उनावथ' एडिशनेल चिफ सेक्रेटारि होआखिसै बिखौ बिथांमोना बोखाराखिसै दा बे जानानै थाबाय आरो जोंबो लाखिबाय कारना जाबाय मा गाबोन सरकाराव जिरायनायनि उनाव जोङो गभर्नमेन्टनो फार्स्ट प्रप'जेल हरगोन कि जोंनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिना सासे एडिशनेल चिफ सेक्रेटारि हर होननानै जाहाथे लेभेला बेयाव थांना थाहैफिनो खुनु मोनसे जिनिस कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा गभर्नरनि हाउस बिदोंमोन जोङो बेबो दङ लास्टसिम दङ लास्टसिम गभर्नर भवन मोनसे होनो होननानै जोङो टकआव लांबाय थादों जोबजासे एनडिपि प्रग्रेसिभ आरो जोङो एबसुनिफ्राय बै समाव लास्ट मुहुर्तआव बेबायदि क्रिटिकेल लगायनानै बिथांमोना बुंबाय जे गभर्नर हाउसखौ होनो हाया जों बुंबाय अब्लालाय गभर्नरनो जिरायहैनो थाखाय गेस्ट हाउसबाबो माने गभर्नर राजभवन लेभेलनि मोनसे बानायनानै हो जेरावनोखि गभर्नरा जिरायहैगोन जोंनियाव दा बे जिनिसफोरा बिराद क्रिटिकेल खालामदों लास्ट मुहुर्तआव नङाबा बे मोननै मोनथाम जिनिसा फैबावोमोन दिनै नोंथांमोना इंगितखौ नुदों ना आसामाव स्टाफ माने कलेज थायो स्टेटफ्राव स्टाफ कलेज जोंनियाव काउन्सिलावनो स्टाफ कलेज दङ दायो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज बेखौ मा इंगित बुंदो बियो जोङो माने बड'लेण्ड सिभिल सार्भिसखौबो हमथाबबाय थादोंमोन लास्ट मुहुर्तआव होगोमोनबो ओरैबायदि गुन्दुगुल हुलुस थुलुस लागायना होबाय बिपिएफनिफ्राय एकट जानाङा एकट जानाङा एकट जानाङा एकट जानाङा उल्थां फाल्थां जाजोब्बाय गासैबो ओरैबायदि चिरेन बर'आथ' खनसे दिल्लीयाव थांलाय खनसे गुवाहाटीयाव फैलाय हाग्रामाया लिंहरो एकट खालामनांला फैदो नोङो होननानै आरो गुवाहाटीयाव फैना बुंबाय आं जेबोखौनो मिथिया आरो बिरलांलायनानै ओजों जोंखौ लोगो हमलायबाय मा दोङो बुं एकटखौ खालामनि ओरै थांलाय ओरै फैलाय एक्सुवेलि थांखि गैयानो मार जिनिसा दा जों थांखि दोङो नालाय दोरोदाखै 20 दिनालागै गान्धी पिस फाउन्डेसनाव एसि गैया मा गैया बे रुमाव जोङो उन्दुनानै खामानि मावदों जोंहा मोनसे एकट जानांगोन आरो आं दिनै बुंनो सानो कि बर' जाथियाव नैबे जे एकट बियो एनडिपिनि थाखाय मोनसे प्रेजेन्ट नैबे एकटआ सोरबाया बुंनो लुबैना लुबैया आं मिथिया दा एबसुआ बुंदों जे एबसुआ बेयाव साइन होनाङामोन होनांगौमोन एबसुआ साइन होआबाबो जेबो गैयामोन बे मोनसे डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसन खिन्थु इण्डियायाव मोनसे ट्रेन्ड दङ मा जायफोर सिलाय हमनानै आन्दलन खालामग्रा बिसोरखौ ल' एन्ड अर्डारनि मोनसे जेंना होननाल' नायो जोंनि गोबां मानसियाबो मिथिया इण्डियानि इन्टेलेक्सुयेलफोरा इण्डियानि टप लेभेलनि बिउर'क्रेटफोरा बे खोथाफोरखौ रायलायो जेरावनोखि आंबो सासे एकदम जुनियर मानसिबाबो लेखा फरायनाया खमबाबो लास्ट 7 इयार्सआव इण्डियानि सिकिउरिटि मेटारखौ लानानै जेफोर सेमिनार जायो बेवहाय एखमबा आंखौबो लिंहरफादों आरो आंबो बेवहाय मोनसे लबि खालामनानै हाबदों जेरावनोखि आङो एसे बुजिनो हायो जे इण्डियाया बोरै सोलियो नङाबा जोंखौ नायग्रा गैया ना जोंहा दिल्लीयाव आइएएस अफिसार दङ ना एमपि दङ ना मा जोंहा मन्त्रि दङ ना सोर दङ रावबो गैया जि साफा सानै थायो बेबो गावनि जायगायावनो बेस्थ' खारन गावनि जायगायाव गिदिर गिदिर खोथा बुङो ओजों नेशनेल इन्टारनेशनेल सेमिनार कनस्टिटिउसनेल मेटारफोरखौ डिबेट खालामनो हाया बैफोराव हाबनो हाया दा नैबे जिनिसफ्रा मोनसे भेकाम जानानै दङमोन आरो बेवहाय आं बिराद मोजाङैनो बुजिदों जे दिनै जे एनएसियानि एकट जायाखै मणिपुरनि माने 28टा 29टा उग्रपन्थी संगठनजों एकट जायाखै 1 लाख केदार थानायनि उनावबो मावबादिफोरजों जेबोआनो जायाखै बै जिनिसफोरखौ आं बेवहाय नुनानै बुजिजोबदों कि जेसेबां गिदिर अस्त्र लाग्रा संगठन जा बेखौ ल' एन्ड अर्डार मोनसे सिटुएसन होननाल' नायो बे आदिबासि माबा माबि फिसा फिसा संगठनफोरखौथ' माला सिजफायार खालामनाय सोर बहा दङ हिसाबानो गैया खैथा दङ आनलानो माबानो आपानो केल'नो हेननो खुनु हिसाबानो गैया गभर्नमेन्टनियाव बिसोरो बेसराफोरा नेगासिनो दङ जोंहाबो सिजफायार गाबोन जागोन समफोर जागोन दा आंनोसो मेम'रेन्डाम होफैगासिनो दङ सार जोंनिखौबो रायज्लायना हो जोंनि स्टेफेनखौ बिना हो जोंनि केसफोरखौल' उइद्र' खालामनानै होदो जों होमबानो गारनोसै दा नैबे अबस्थाया बिदि जागासिनो दङ बे देशआ बिराद गिदिर देश आरो बैयाव जिरायग्राफ्रा जोंनि आइ आफा नङा सासे आइ आफा नङै मानसिखौ नोंनि खामानि मावहोनाया एसेबां गोरलै नङा